गिबि गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो गोजोननायखौ जासिग्रोबाय। जों कैथलिक खृष्टानफोरा बे गोथार बिस्तिबाराव जायखौ मन्डी थर्सडे होननानै बुंनाय जायो, बे गोथार दिनाव जों मोनथाम बोसोरारि फोरबो परबखौ फालिनाय जायो। सेथियाव जाबाय गोथार इउखारिस्टखौ गायसनजेननाय बोसोरारि फोरबो। नैथियाव दौरिफोरनि हाबाफारिफोरनि गायसननाय जायखौ दि इन्स्टिट्यूशन अफ मिनिस्ट्रियेल प्रिस्टहुड बुंनाय जायो। बे हाबाफारियानो जाबाय मिसाबुलि बावनायनि थाखाय अनसुला इसोरनि निमाहा होनायखौ फोरमायनायजों लोगोसे इसोरनि गाहाम रावखौ फोस्रावनाय, जाय गोथार रावा जोंनि बोखांजानायनि सोमोन्दै फोरमायो। द मेसेज अफ सालभेशन बेफोरनि सोमोन्दै। थामथियाव जाबाय जिसुआ गावनि अननायनि गोदान बिथोनथिखौ फोस्रावनायनि बोसोरारि फोरबो। जाय फोरबोआ फोरोंलांदोंमोन ने, आं नोंसोरनो मोनसे गोदान थोन्नाय होयो, गावजों गाव अनलाय, जेरै आं नोंसोरखौ अनबाय नोंसोरबो गावजों गाव अनलाय। ज'हनि 13 सं 30 नायब्ला जों नुयो। दिनै जोंनि फोरबोआ इहुदी फोलेरफोरनि पास ओवर होननाय फोरबो दङमोन। बे फोरबोखौ गोजाम रदाइनिफ्राय गोदान रदाइयाव सोलायनायखौ जोङो मोनथिनो मोनो। इहुदी फोलेरनि पास ओवर फोरबोआ गुबैयै मोननै रोखोम आरो बियो गोदो गोदायनि हामबाय होनाय फालिथायनि मोनसे जथाय फोरबोमोन। जोंनि जागायजेननाय बिजाबनिफ्राय जोङो मोनथिनो मोनो ने, हाबेल आरो कायननि सोमोन्दै। हाबेलनि फोलेरफ्रा जाबाय बिसोरो लावखारफोरमोन, मेन्दा बोरमा गुमग्राफोरमोन। बिसोरो गावसोरनि बोरमा मेन्दाफोरखौ गोजां बोथोरनि गांसो फोथारनिफ्राय गोलोम बोथोरनि गांसो फोथाराव जेब्ला दैदेनो, अब्ला बिसोरो पोरबु इसोरनो मासे मोजां बोरमा मेन्दा बोलि बावनायजों गावसोरनि बोरमा मेन्दाफोरखौ दैदेनोमोन, जाहाथे गासैबो मोजाङै एरलांनाय बायदि। दा बिथांमोना बे फोरबो फालिनायखौ पास ओवर होननानै बुङोमोन। आरो बिब्दिनो कायननि फोलेरफोर, जाय सुबुंफोरा आबादारि महरै मिन्थिजानायमोन, दा बिथांमोनाबो मासद बुंनाय फोरबो खुंदोंमोन। जाय फोरबोजों बिथांमोनाबो इसोरखौ साबायखर बावनाय महरै आनलिभेन ब्रेड एबा रुटिखौ बावोमोन आरो जयै जायोमोन। बेबादिनो बिफा इसोरखौ बिसोरबो हामबाय होयोमोन। जोङो एक्सोडास बिजाबनि 12:26 27 जोङो नायोब्ला नुनो मोनोदि इजराइलारि सुबुंफोराबो बे पास ओवर फोरबोखौ इसोरजों जयै गायसनजानाय मोनसे धोरोमारि आदारजों ज' खालामो आरो फालियोमोन। बिथांमोनाबो इसोरखौ हामबाय होयो, मानोना याहवे सासेल' इसोरा बिथांमोनखौ इजिप्ट हादराव बान्दा जानांनायनिफ्राय दैखोनानै लाबोदोंमोन बै रादाय होखानाय जायगासिम, प्रमिस लेन्ड ना, बेसिम। बेनिखायनो इजराइलारिफोराबो गोसोखांथि महरै इसोरखौ हामबाय होनो बे फोरबोखौ फालियोमोन। kristoniao onlaigrapwr सेथि फरायनायाव इसोरा हिब्रायारिफोरनो मोननै बोसोनथि होयो। बे जाबाय, मोनसेया धोरोमारि आदारखौ ज' जानो थाखाय लाहार फाहार खालामनो, जाहाथे बेजों लोगोसे बिसोरो बासाय जानायखौ मोननाय बायदि। आरो न'फोराव मोनसे हांखो एबा सिम्बलखौ दोननो थाखाय इसोरा बिथोन होदोंमोन, जाहाथे जिउ लांगारग्रा सायखंनिफ्राय बिसोरो रेहाय मोननाय बायदि, नङाबा बिसोरो थैजोबगौमोन। गोथार पलआ नैथि फरायनायाव जोंनो खोन्थायोदि जोंनि फोरबोनि जागोमा जानायखौ फालिनाया गिर्जानि जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सिफायनो हायै, बियो मोनसे धोरोमनि खान्थिमोन होननानै बिथाङा फोरमायो, जायनि गेजेरजों खृष्टानफोरा गावसोरखौ जिसुनि थैनाय आरो थांखांफिननायखौ गोसोखांदोंमोन। दिनैनि गाहाम बाथ्रायाव
बेखेवनाय जादों दि माबोरै इहुदिफोरनि पासअभार फोरबोखौ गोथार इउकारिस्टिक जागोमायाव एबा फालिथायाव सोलायदों। जिसुआ दिनै गावनि धोरोम दैथायगिरिफोरनि आथिं सुखांनायनि उनाव बियो बिसोरखौ गावजों गाव अरायसम गुरैयै सिबिज्लायनो एबा अनज्लायनो बिथोन होदोंमोन आरो बेनि उनाव गावनि धोरोम फोसावगिरिफोरनो गावनि मोदोम आरो थैखौ मोनसे रुटि आरो द्राक्षास बिदैनि महराव इसोरारि आदार महरै जाहोदोंमोन आरो बेखौ खालामबाय थानो थाखाय जोंनि फोरबोआ बिथोन होदोंमोन आरो फोजोबदोंमोन। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, दिनै जोङो मा सोलोंनो हाखो? सेथियाव दिनै जोङो गुरै सिबिथायखौ चेलेन्ज महरै जोंनि जिउआव लानो गोनां। मानोना दिनै जोंनि इउकारिस्ट जागोमायाव फालिनो थाखाय जोङो गावजों गावनि आथिंफोरखौ सुनो नांगौ। बेनि ओंथिया जाबाय जोङो गावजों गाव सिबिनाय आरो अनज्लायनायाव थानांगौ, जाहाथे गुबुनफोरा बयबो फोरबोनि अननायखौ मिथिनाय बायदि जोंनि हाबा मावनायफोरजों, अनज्लायनायफोरजों आरो फालिथायफोरजों। जोंखौ फोरबोआ फोरोंदों ने? गुबुननि गोनांथिफोरखौबो गाव गावनि गोनांथिफोरजों समान महरै समान साननो थाखाय आरो जों जेब्ला माबा मोनसे गुबुननि थाखाय मोजां हाबा मावो अब्ला जोङो बान्थाखौ आसा खालामनो नाङा। मानोना इसोरानो जोंनो होखागोन। आरो नैथियाव जोङो बेखौनो सोलोंनो हायो ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, बयनिख्रुइबो साबसिन हांख्रायजानायानो जाबाय गावखौ गथायनाय, गुबुनखौ अननो थाखाय साक्रिफाइस खालामनाय जिउआव। जों दिनै पोरबु जिसुनिफ्राय सोलोंनो गोनां, जायहा जों बयजोंबो गावनि मोदोम आरो थैखौ गावनि नंगुबै थानायखौ रुटि आरो द्राक्षास बिदैनि गेजेरजों जोंनो होफ्लायबाय थायो। जोंनि बोर, जोंनि रोंगौथि, सम आरो धोनफोरखौ गुबुनजों शेयार खालामबासो जोङो जिसु ख्रिस्टनि नंगुबै सोलोंसा जानो हागोन आरो बिनि गोदान बिथोनखौ जोङो फालिनो गोनां। बेनो जाबाय आं नोंसोरखौ जेरै अनो बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायनायाव था। थामथियाव जोङो सोलोंनो हायो जे जों बयखौबो जिसु ख्रिस्टखौ लाबोग्रा आरो बिखौ फोरमायग्रा जानो थाखाय हांख्रायदों। जेब्ला मिसाबुलि जोबो अब्ला दौरिया एबा दिखोना बुङो ने, बुलि बावनाया जोब्बाय, गोजोननायाव थांदो। थारैनो बिनि ओंथिया जादों गावजों गाव अनज्लायनायाव आरो सिबिनायाव थानो थाखाय गोजोननायाव थां। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जों ख्रिस्टखौ सिबिग्राब्ला, फालिग्राब्ला आरो बिनि twnnaipwrkwo मानिग्राब्ला जोङो पोरबु जिसु ख्रिस्टखौ जोंनि गोसो आरो मोदोमफोराव, जोंनि नखरफोराव, जोंनि खामानि मावग्रा जायगाफोराव, जोंनि फरायसालिफोराव आरो जोंनि हारिफोराव जोङो पोरबुनि गेदेर अननाय, निमाहा होनाय, सिबिनाय आरो बwkangnaini radabkwo गोसो मोदोम जिउजों जोङो फोरमायनो गोनां। दिनै जोङो पोrbु इसwrniao खावलायदिनि जाहाथे बियो जोंखौ दैदेनफ्लायबाय थानाय बायदि आरो जोंखौ गावनि नंगुबै सोलोंसा जानो थाखाय बोर होनाय बायदि। आमेन।